मैया रासिया 76 मिसाइलजों इउक्रेननि गुबुन गुबुन सिटियाव एटाक खालामदों। बेबायदि खौराङा भाइरेल जादों। जाबायदि एटाक खालामदों, जाबायदि मोनसे समाव नोंथांमोना नुदोंमोन, मास मोनसे मोननै सिगां नुदोंमोन 100 मिसाइलजों माबायदि एटाक खालामदोंमोन, आरो बेबायदिनो फिन मैयाबो 76 मिसाइलजों एटाक खालामदों। आरो गिबि बारनि थाखाय इउक्रेनआ दाबि खालामनाय बादिब्ला स्ट्रेटेजिक बम्बार Tu-22M3 बम्बारजोंबो मिसाइल एटाक खालामदों रासियाया, जाय बम्बारजों कारपेट बम्बिं खालामनो हायो, मिसाइल एटाक खालामनायजों लोगोसे निउक्लियार बम्बबो लन्च खालामनो हायो। आरो बेबायदि Tu-22 बम्बारजों स्ट्रेटेजिक बम्बारजों एटाक खालामदों रासिया, बेबायदि इउक्रेनआ दाबि खालामदों। आरो बे 76 मिसाइलखौ इउक्रेननि मा सिटियाव एटाक खालामदों, बे सिटिफोरनि नामखौ आं नोंथांनो खिन्थानि। आरो बै सिटिफोरनि मुङा जाहैबाय कियेभ, खार्किभ, जेपरिजिया, क्रिप्री, विनित्सिया, निप्र, पाल्डभा। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सिटिफोरावबो एटाक खालामदों, बेबायदि खौरां ओंखारनानै फैदों। आरो बेबायदि 76 मिसाइलनि मादाव मोननै मिसाइला लामा आन्दायनानै फिन बेलगरेडआव गोग्लैदों, बेबायदि इउक्रेनआ दाबि खालामदों। आरो बेलगरेडआव ब्लास्ट जादों। आरो इउक्रेनआ दाबि खालामनाय बादिब्ला बै 76 मिसाइलनि मादाव 60खौनो इन्टारसेप्ट खालामदों इउक्रेननि एयार डिफेन्स सिस्टेमा इन्टारसेप्ट खालामदों, बेबायदि इउक्रेनआ दाबि खालामनो लादों। बेसेबां सैथो समाजआ खिन्थागोन। आरो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि, गोजां बोथोरनि सम दा, गासैबो समावनो बरफ गोलैदों, इउक्रेननि गासैबो जायगायावनो बरफ गोलैदों। आरो बे बरफ गोलैनायनि असिला लानानै इउक्रेनखौ सेनो थाखाय गिलु बालु वार प्लेनिं बानायगासिनो थादों रासियाया। आरो नोंथांमोना बेनि फिथाइ हिसाबै दिनै मोनसे भिडिअखौ भाइरेल जानाय नुदों। भ्लादिमिर पुतिन बिथाङा वार रुमाव डाइरेक्ट एन्ट्रि खालामनानै गोबां घन्टा बैहाय थादों आरो माखासे गुबुन गुबुन कामान्डारफोरजों सावरायदों, गोबां घन्टा सावरायदों, आलादा आलादा रोखोमनि सावरायदों। आरो बबे हाथियारा बेसेबां अनजिमानि दं, बेसेबां बिबांनि दं, गासैखौबो सुलाद लादों। आरो इउक्रेननि जि मजबुत, इउक्रेननि जि गोहो, बे मा थासारियाव दं, रासियानि गोहोआ मा थासारियाव दं, बेफोर गासैखौबो खौरां लादों भ्लादिमिर पुतिन बिथाङा। आरो बिथाङा खौराङाव मोननाय बादिब्ला माबायदि निउक्लियार बम्बफोरखौ बबे जायगायाव दोननाय जागोन बेखौबो फाइनाल प्लेनिं खालामबाय, बेबायदि मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे बबे मिसाइलखौ बबे जायगायाव स्ट्रेटेजिकेलि दोनगोन बेनि सायावबो प्लेनिं लादों। आरो जानुवारि फेब्रुवारिनि गेजेरावनो कियेभ सिटिखौ सेनायनिबो मोनसे प्लेनिं खालामदों, बेवहाय सावरायदों होननानै मिथिनो मोन्दों। थामहिनबा रासियानि टारगेटआ कियेभखौ सेनाय एबा इउक्रेनखौ जोबोर थाबैनो 24 फेब्रुवारिनि सिगांनो सेनाय। मानो होनबा नेक्स्ट गोदान बोसोरनि 24 फेब्रुवारि खालि बे दावहाया 1 बोसोर जागोन। आरो फ्रेन्ड्स, मोनसे बाथ्राया ओंखारनानै फैदों, बे बाथ्राया जाहैबाय नेट' कान्ट्रिसफोरजों माबायदि दावहा नांगोन। मानो होनबा नोंथांमोना बे दावहा नुदों, नेट' आर्मिफोरा इउक्रेननि आर्मिफोरजों लोगोसे दावहा नांगासिनो थानायखौ खौराङाव मिथिनो मोन्दों। गोबां समावनो US आर्मिफोरखौ बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बबेखानि US आर्मिफोरा थोंजोङै बाहागो लायाखै होननानै गोबां बाथ्रा ओंखारदोंबाबो, नाथाय बे बाथ्राया सैथो नङा। बेनिखायनो जानो हागौ भ्लादिमिर पुतिन बिथाङा गावनो थोंजोङै वार रुमाव एन्ट्रि खालामदों। आरो नोंथांमोना बे दावहाखौ जाजेननाय समाव मोनसे बाथ्रा खोनादोंमोन, बे जाबाय मोनसे स्पेसियेल मिलिटारि अपारेसन। नाथाय भ्लादिमिर पुतिन बिथाङा बेबायदि वार रुमाव थांनानै गोबां बेबायदि सावरायनाया नेट' कान्ट्रिसफोरजों माबायदि दावहा नांनो गोनां जागोन, दावहा नांनोब्ला मा खालामनांगोन, बेनि सोमोन्दै सावरायनाया मा फोरमायो फ्रेन्ड्स, बे गमामायैनो मोनसे फुल फ्लेजेड वार जानो थांगासिनो दं होननानै आं बुंगोन। आरो इउक्रेन रासिया वारनि बे दावहा सोलिबाय थानाय समाव मैयानिफ्राय नोंथांमोना मोनसे गिलु बालु इन्टारभिउखौ नुदों जानांगौ। आरो बे इन्टारभिउआ जाहैबाय TV9 भारतबर्ष जि निउज चेनेल इन्डियानि, बे निउज चेनेलनि सासे खौरांगिरिनि सिगाङाव होदों। आरो बिथांनि मुङा जाहैबाय आलेक्जेन्डार दुगिन। आलेक्जेन्डार दुगिना सोर? आलेक्जेन्डार दुगिना जाबाय भ्लादिमिर पुतिन बिथांनि वार प्लानार। बे 10 दाननि दावहायाव, दासिम सोलिबाय थानाय इउक्रेन रासियानि दावहायाव रासियानि फालै बिथाङा प्लेनिं बानायबाय थाग्रा सासे सुबुं। बे दावहाखौ बोरै नांनांगोन, बबे जायगायाव माबायदि इनस्टलेसन खालामनांगोन, बबेजों आर्मिफ्रा थांनांगोन, माबायदि एयारफर्सजों एटाक खालामगोन, गासै दावहानि जि प्लेन पलिसि, बे प्लेन पलिसिखौ बानायग्रा सुबुङानो जाबाय आलेक्जेन्डार दुगिन। आरो बिथांखौ भ्लादिमिर पुतिन बिथांनि गुरु होननानैबो बुङो। आरो बिथाङानो जाहैबाय बे दावहानि गुबै मास्टार माइन्डा। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों, आरो बे बाथ्राया जोबोर गिलु बालु। बिथाङा ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों, खौरांगिरिया सोंनायाव जे बे दावहाया माब्ला जोबगोन, माब्ला फोजोबगोन, बेबायदि सोंनायाव बिथाङा बुंदों मोननैल' पसिबिलिटि दं होननानै बुंदों बिथाङा। आलेक्जेन्डार दुगिन बिथाङा बुंदों मोननैल' पसिबिलिटि दं। मोनसेया जाहैबाय रासियानि देरहानायजों बे दावहाया जोबगोन, एबा जुदि रासिया बे दावहाखौ देरहानो हाया, बुहुमा जोबस्रांगोन।
रासिया माब्लाबाबो जेननायखौ सहायनाय नङा। रासिया गाव जोबस्रांलांगोन आरो बुहुमखौबो फोजोबस्रांगोन, थेवब्लाबो जेननायनि नामखौ लाया। आरो बे मा इंगित होदों नोंथांमोना थारैनो मिथिगौ। आरो बिथांनि इन्टारभिउ होनायनि उनाव दिनै नोंथांमोना मोनसे निउसखौ नुबाय थादों। बे जाहैबाय भ्लादिमिर पुतिन बिथाङा वार रुमाव डाइरेक्ट एन्ट्रि खालामदों। स' फ्रेन्ड्स, बे दावहाया ओरैबायदि मोनसे थासारियाव सफैबाय, बे थासारिनिफ्राय रासिया माब्लाबो फावसायनानै जेननानै थांफिननो हानायनि थासारि गैया। जुदि रासिया जेननानै फावसायोबा रासियानि जि थामोनथा अस्तित्व बे जोबस्रांलांनो हागौ। बेनिखायनो बे दावहाया ओरैबायदि मोनसे थासारियाव सहैबाय, बे दावहाया माब्लाबाबो रासियानि जेननाय लाबोनो हाया। रासिया जेननायनि ओंथिया जाहैबाय रासिया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांनाय। जाबायदि सभियेट इउनियना जोबस्रांलांदोंमोन, रासियाखौ फेजेनोबा बा रासिया बे दावहायाव जुदि जेननो गोनां जायोबा रासियाखौ गुबुन सुथुर हादरफोरा नेट' कान्ट्रिसफोरा ओरैनो फोजोबस्रांखागोन। मानो होनबा रासिया जेनोब्ला रासियाखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो गुबुन गुबुन रोखोमैबो फिउचाराव एटाक खालामगोन। दावहानि एटाक नङाबाबो गुबुन गुबुन रोखोमनि इक'नमिक वार बा बायदिसिना गुबुन रोखोमनि एटाक खालामनानै कल्ड वार खालामनानै रासियाखौ फोजोबस्रांखागोन। बेनिखायनो बे दावहायाव रासिया माब्लाबाबो जेननो हाया। बेबायदि मोनसे थासारि जोनोम जादों। आरो मोनसे बाथ्राया सैथो, बे दावहायाव इउएसएआबो जेननो हाया। बेनिखायनो बे मोननै सुपार पावारनि थाखाय मोनसे थामोनथानि दावहा जानानै फैबाय बे दावहाया। इउक्रेन रासियानि दावहाया लासै लासै इउएसए भार्सेस रासिया जालांगासिनो थादों। बबेखानि बे गिबि समनिफ्रायनो बे मोननै हादरनि गेजेरावनो बे गुबै दावहाया। नाथाय दा ओरैबायदि मोनसे थासारि सहैबाय, नोंथांमोना एसे आइडिया खालामना नाय, जुदि बे दावहायाव रासिया जेनोबा रासियानि थामोनथाया मा जागोन? नेट' कान्ट्रिसफोरा गमामायैनो रासियाखौ फोजोबस्राङाना? नोंथांमोना आइडिया खालाम। आरो जुदि रासियाया बे दावहाखौ जेनाबा बा जेननो नागिराबा माबोरै देरहानो हागोन? एसेबां नेट' कान्ट्रिसजों माबोरै देरहागोन? आरो बै नेट' कान्ट्रिसफोरखौ बे दावहायाव फेजेननायनि ओंथिया जाबाय गासै बुहुमाव मोनसे जोबस्रांनाय लीलाबो जानो हागौ। मानो होनबा बे दावहायाव रासिया देरहानो गोनांबा निउक्लियार वारनि बादै जेबो राहा गैया। बेनिखायनो निउक्लियार वारजोंसो रासिया थारैनो देरहानायनि लामाखौ मोनगोन। आरो निउक्लियार वाराव माब्लाबाबो देरहाग्रा आरो जेनग्रा हानजा थाया, गासैबो जेनग्रासो थागोन। खारन निउक्लियार वारा रावखौबो देरहाहोआ। निउक्लियार वारा जाय निउक्लियार वारखौ जागायो बेखौबो फोजोबस्राङो। बिदिब्ला नोंथांमोना हमनो हाबाय बे दावहानि थासारिया मा जानो थांगासिनो दं। 24 फेब्रुवारिनि सिगां सिगां केप सिटिखौ सेनायनि मोनसे प्लेनिं लादों। आरो केप सिटिखौ सेनो थाखाय माखासे आर्मिफोरखौ, माखासे बेबायदि आर्मिनि हानजाफोरखौ थिक थाक रेडि खालामदों होननानै मिथिनो मोन्दों, खौरां ओंखारनानै फैदों। गमामायैनो केप सिटिखौ सेनो हायोबानो इउक्रेना रासियानि सिङाव थांगोन। बे जाबाय रासियानि मोनसे फोथायनाय। बेनिखायनो भल'दिमिर जेलेन्स्कि बिथांखौ फेजेनोब्ला केप सिटिखौ गिबियाव सेग्रोनांगोन। बे जाबाय भ्लादिमिर पुतिन बिथांनि मोनसे प्लेनिं। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना थारैनो गोबाव साननि उनाव इउक्रेन रासिया वारनि आपडेट मोननानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरदो। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव, शेयार खालामनो दाबाव। आरो फ्रेन्ड्स, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौ थुनो दाबाव।